Halo logoफोर, बोरै दं नोंथांमोना? आं मोजाङैनो दं। दिनै जोंहा गुमैनि जुलि, बे जुलिनि थाखाय खैना लायनो थांनो थाखाय बैराथिफोर थांनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था, बोरै खालामो बोरै मायो। नै बायदि बायदि बेसाद लादों बैहाय लांनो थाखाय। आब' गोदान जागोन लानाव लांनो थाखाय नायलांबाय था लोगोफोर। नै आं फैलायबाय सेस्लाथिं। बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। नैबे जोंहानि आब', बिसोरो खैना लायनो थांगोन, बैराथि जागोन बिसोरो। बेनिफ्राय नैबे जाहानि आगै, बिथाङाबो थांगोन। नैबे जोंहानिनो गुमै जायो, बै गुमै गोदान जागोन ना बेनो। नै मन्दिरखौ नाय, आरो नै थालिर दंफां, मन्दिर मोखाङाव थालिर दंफां गायगोन बेखौ। बिथांमोना खामानि मावगासिनो जुलियाव साजायनो थाखाय। बिथांमोना मावगासिनो दङ। नै बिथाङा आखर दानगासिनो दङ। आदा जायो बेखौ गामिनि। बिथाङा आखर दाननायाव जोबोद मोजां, बेनिखायनो बेखौ बे बिबानखौ खोलिना होदों। नै जोंहानि फंबाय जायो बियो, कागज थनबाय थानाया। नैबे गामिनि गुमै जायो आङो। नै लोगोफोर, मन्दिरा जुलिनिया नायदो बोरै नुदों, कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोना बोरै नुदों, मोजांबा मोजां, गाज्रिबा गाज्रि, बिदि नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे जाबाय खैना जिरायग्रा, बानायगासिनो दं बेखौबो बिथांमोना। आंबो बानायदोंमोन, नाथाय आं एसे भिडिअखौनो खालामसै होननानै खालामबाय आरो। नायलांबाय थादो लोगोफोर। बिथांमोना खैना लायनो थांगोन, फैनानै दं। थौलायदो लामाथिं नायलायनोसै जोंना। थौदो बिदिब्ला लामाथिं। बिथां गोथारिया खाला लगायगासिनो दङ। खैना लायनो थांनाय सिगां खाला लगायनांगौ, बेनिखायनो बिथां गोथारिया लगायगासिनो दं। नायलांबाय था लोगोफोर। बैथिं जाबाय ओंखाम जानाय पेन्डेल। नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे जोंनि लामा, नै बेहाय साहा लोंनाय जागोन। बैथिंबो दिन्थिबावगोन आं। बै जाबाय आलासि जिरायग्रा, बेहाय आलासि जिरायहोगोन। नायनानै ला बोरै बानायदों। बिथां गोथारिया खाला लगायगासिनो दं।
दरागारादि थांनाय सिगां खाला लगायनांगौ। समायना राजखुंग्रिनो आंनि नोजोरनि मुहिना खैना आं दा आरो सेस्लाथिं हाबबावनो नामायदों, दिन्थिनो नामायदों आङो बायदि बायदि मा खालामदों मा मादों। दरागारानिफ्रा थांनो थाग थियारि खालामगासिनो दं बै न' सिङाव। नायदो लोगोफोर आंनि गोसोनि निजोम लामाफोरा मा मा बेसाद लादों बिसोरो दिन्थिनो नामायदों आङो। थौदो बिदिब्ला जों नायदोनि मा मा लादों, नायना लादो लोगोफोर। गारि सालायबाय बाय बाय थांबाय बिथांमोना। याखै नामा दाबो? जोंहानिनो आब' जायो बियो, ओंखाम जानो लिंदों। नै जोंहा गुमै बियो दरा, बिथाङानो जागोन बिथांनिनो जुलि। नैबे फैलायबाय दानिया मोनाबाय। दरा देलायदों बेहाय। दरा देलायगासिनो दङ दा ओइबायहाय न' सिङाव। नैबे न' सिङाव फैबाय आं नायनानै। नै जोंनिया गारिखौ देलायदो। जोंहा दरा थांगोन गारिखौ देलायहोगासिनो दङ, नायलांबाय था। नै दराया थांनो ओंखारबाय, गारि खाथियाव मोनफैबाय। Kamal. Sir, Marsha. Sir. Nusani. थांबाय बिथांमोना फैना लायनो थांग्राफोरा, मानोना लामाफोराबो गाज्रिथ', बै हाबासालियावल'सो हाबनो हायाखै, बेनिखायनो नै एसे गोजाननिफ्राय थांनो गोनां जाबाय आरो बास नालाय गिदिर जायो, लामायाबो फिसा एसे। थांबाय बिथांमोना थांसै।
Nangmuna boxबो लांना मायदों boxबो लादो सेंग्राफोर बेयाव थांनाया गारिया जोङो फैना लायनो थांगासिनो जों गारि भारा मोनदिया जों दा बाइकजोंसो थांगासिनो दङ थान्दाथार जोबोद थान्दा गुसु मोनलायलायदों खोमा सोमा पिर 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 मोनलायलायदों दा बारा जराव थाङाखै बहाबा 40 बेफोरबायदियाव थांदों थान्दानि खोथा जों नायलांबाय थादो जों फैनानै न'आव मोनहैनायसिम थांबाय थानोसै मोनफैबाय जोङो मोनफैग्रोबाय दरालानि न'आव जोङो दा जोंना खैना लाबोगासिनो दङ मोनफैथ'वाखै जों मोनफैग्रोबाय फाग्ला फाग्लाफोरा दा मोसागासिनो दं दरानि न'आव नायलांबाय थादो खैनाया मोनफैबाय खैनाखौ नायलांबाय थादो माबोरै बानायदों पेन्डेल खैना जिरायग्रा दरानि नामा जाबाय रन्जन खैनानि नामा जाबाय माइनाव दा बिसोर सानैनि जुलि दिनै जाहाथे जुलिया मोजाङै थाङो आं बेखौ इसोरनिसिम मिजिंथिनाय थाबाय आरो आं खैनाखौबो दिन्थिनो नाजागोन बेहाय दंमोन नाथाय आं बारा मोजांलायनो हादिया दं जिरायग्राखौ जों रेडि खालामजोब्बाय आलासिफोरा फैनानै जिरायहैबानो जासिगोन आरो लामाथिं माबोरै दं फैदो जोंना लोगोफोर लामाथिं ओंखारबोबाय आलासि जिरायग्राफोरखौ खिन्थिनो
जोंना दरानि हाबाया जाबाय दिनै अमा गोदागासिनो दा जानो थाखाय अमाखौ रेडि खालामगासिनो दा बायदिबो मासे सावगासिनो दङ जाजुवाखै सावबाय थादों बिथांमोना आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि हाबायाव सासे माबोरै मोनदों बे हाबायाव फैनानै नोंसोरो मोजां मोनदों मा जागोन सानदों नोंसोरो मा बेदर जों अमा बेदर बोरमा बेदर जानो सानदों आरो बोरमाथ' गैया बोरमा जाया नासो दोङो ना जागोन मा जायगानिफ्राय फैदो मा जायगानिफ्राय फैदो सिनिगाव सोरानि मा जायो नोंसा बाबानि मुङा मा नाम नै बिथांमोना हाबा जाखांनानै रंजादों एसे हाबा जाखांबाय दा मोनाबायबो बेनिखायनो बिसोरो रंजाबाय एसे आरो लोगोफोरनि सिमां निमाहा बियो खारन आङो भिडिअखौ गासैखौबो लाजोबनो हादिया मानोना एसे डिस्टार्बबो जायो आंना बायदिसिना खामानिबो मावनांगौ जायो बेनिखायनो आं लानो हादिया भिडिअखौ बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोरनिसिम नोंथांमोना निमाहा होयो होआ नोंथांमोननिसो खोथासै आं आरो बे भिडिअखौनो लास्ट होननानै आं साननानै लाबाय आरो आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै भिडिअखौ